जिसु ख्रिस्ट'आ जोबनाय मुगाखौ लानानै बियो बुंदोंमोन। गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै आरो नोंथांमोन बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। आङो दिनै मोनसे आयदाखौ लानानै नोंथांमोनजों लोगोसे इसोरनि राव आङो नायनो लुबैदों आरो दिनैनि आयदायानो जाबाय जोबनाय मुगा। जों उन्दै समनिफ्रायनो जोबनाय मुगाखौ लानानै जोङो खोनाबोदों दि जोबनाय मुगाया खाथि जाबाय आरो जिसु ख्रिस्ट'नि नैथि फैफिनगोना खाथि जाबाय होननानै जोङो खोनादों। आंनि अनजाग्राफोर, समाव जों बेफोरखौ लानानै जोङो सानो जोबनाय मुगाया थारैनो जामारबायना, जिसुनि नैथि फैफिननाया थारैनो खाथि जाबायना। जोङो बेफोरखौ जोङो सानो आरो जोङो मिथिनो लुबैयो बे आयदायाव इसोरनि गोथां रावा मा बुंदों, सोर मा बुंदों। जों बेखौ नायालासे जोबनाय मुगाखौ लानानै जिसु ख्रिस्ट'आ मा बुंदोंमोन आरो लोगोसेयै गोथार बाइबेलाव मा लिरनाय दङ, फै जों बेखौ नायनि। आङो बेनि सिगां गोथार बाइबेलनिफ्राय फरायगोन। आङो फरायगोन लुकासनि बिलाइ 17:26 पद, जिसुनि मुङै। नोहनि आमोलाव जेरै जादोंमोन बेबायदिनो मानसिनि फिसाज्लानि समावबो जागोन। जिसु ख्रिस्ट'आ गावनि सेलाफोरखौ आरो दाफाफोरखौ बुंदोंमोन दि नोहनि आमोलाव जेरै जादोंमोन बेबायदिनो मानसिनि फैफिननाय समावबो जागोन। जिसु ख्रिस्ट'आ नैथि फैफिननायखौ लानानै जोबनाय मुगाखौ लानानै बेखौनो बुंदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, जोङो नायनो नांगोन आरो मिथिनो नांगोन नोहनि आमोलाव मा जायामोन। जेब्ला जोङो लुकासनि बिलाइ 17:27 पदखौ फरायगोन, बेयाव बेबादि लिरनाय दङ। नोहआ नावाव गाखोनाय आरो दैबाना लोमफबनानै मानसिफोरखौ संहार जानाय सानसिम बयबो जादों, लोंदों, रंजादों आरो हाबा खालामलायदोंमोन। जोङो लुकासनि 17:27 पदआव खोनाबाय, नोहआ नावाव गाखोनाय समसिम आरो दैबाना लोमफबनानै मानसिफोरखौ बोहैलांनाय समसिम, नस्त जानाय समसिम मानसिफ्रा जेबो मिथियाखैमोन। आंनि अनजाग्राफोर, दिनैबो नुथायफ्रा जोंखौ फोजादों। सानफ्रोमबो गोथार बाइबेलनि लिरनाय रावा खना खनला जाफुंगासिनो दङ। अब्लाबो जों दिनै नुयै बादि, मिथिनो रोङै बादि, जोंनि लुबैनायखौ जाफुंहोनो हास्थायनायजों जों एसेबांसिम जोङो बावनानै दङ। जोङो नुब्लाबो नुयै बादि, मिथिब्लाबो मिथियै बादि जोङो जादों, जेरै बै समाव नोहनि आमोलाव जादोंमोन होननानै जिसु ख्रिस्ट'आ जोबनाय मुगाखौ लानानै बुंदों। आरो बै समाव जेरै मानसिफ्रा जानाय लोंनायजों, हाबा खालामनायजों जेबोखौनो मिथियाखैमोन, दिनैबो जोङो संसारनि लुबैनाय आरो संसारनि रंजानायाव गोजोमनानै जोङो जोबनाय मुगाया जे सफैबाय, जोबनाय मुगाया जे खाथि जाबाय, जों दाबो जेबोखौनो बुजिया। आंनि अनजाग्राफोर, जोङो नायबावनि नोहनि दिनाव मा जायामोन आरो माखौ इसोरा बोराबामोन। जेब्ला जोङो जागायजेननाय 6:1 फरायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ। जेब्ला हागुआव मानसिफ्रा बांलांदों आरो बिसोरहा फिसाजोफोर जोनोम जादों होननानै बुंदों। आरो गाहाय सारि जागायजेननाय 6:2 पदनाव बेबादि लिरनाय दङ। अब्ला इसोरनि फिसाज्लाफ्रा मानसिनि फिसाजोफोरखौ सभा नुनायखाय बिसोरो जायखौनो हामजादों बेखौनो हाबा खालामनानै लादों। जोङो दिनै बे आयदानि गेजेरजों खोनाबाय, बै समाव इसोरा मानो एसेग्राब मानसिखौ गाज्रि मोनखो आरो गाज्रि मोनामोन, आरो मानो बै समाव इसोरा दैबाना लाबोनानै नस्त खालामदों। जोङो दिनै जागायजेननाय 6:1 आरो 2 पदखौ जोङो फरायबाय। 1 पदआव बुंदों, जेब्ला हागुआव मानसिफ्रा बांलांदों बिसोरो फिसाजोफोर जोनोम जादों। 2 पदआव बुंदों, अब्ला इसोरनि फिसाज्लाफ्रा मानसिनि फिसाजोफोरखौ सभा नुनायखाय जायखौनो हामजादों बेखौनो हाबा खालामनानै लादों। जोङो नुबाय
इसोरनि बिसाज्लाफ्रा मानसिनि बिसाजोफोरखौ होननानै बुंदों। आंनि अनजाग्राफोर, आंनि बुजिनायाव आं बेखौनो मोननो हादों। इसोरनि बिसाज्ला होननाया सैतानखौ बुंनाय जादोंमोन, जाय लुसिफारा मोनसे समाव बे सोरगोनि आर्फमोन। गोबां रोखोमनि समायनाय बोलोखौ बेनो होदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, जागायजेननाय सयदा 11:2 बुंनाया इसोरनि बिसाज्लाफोर होननाया सैतानखौ बुंनाय जादोंमोन, जायहा मोनसे समाव सोरगोनि आर्फफोरमोन आरो बिसोरो उनाव सैतान जानो नांदों। आरो बेबायदिनो सैताना बै समाव मानसिफोरजों बिसोरो हाबा जादोंमोन। जोंनो दिनै गोथार बाइबेला बेखौनो बुंदों। बेनिखायनो जेब्ला इसोरा नुदों सैताना मानसिजों हाबा जादों, बेखौ नुनानै इसोरा दुखु मोनदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, बै समाव न'हनि आमोलाव इसोरा दुखु मोननानै दैबाना लाबोनानै नस्थ' खालामनायनि जाहोना जों नुबाय। बै समनि हाबा जानाया इसोरजों हामजायै मानसिफ्रा हाबा लादोंमोन आरो मानसिफ्रा सैतानजों हाबा जादोंमोन आरो सैतानाबो मानसिफोरजों हाबा जादोंमोन आरो बियो इसोरनि इस्सा नङामोन। इसोरा बेखौ लुबैयाखै आरो हास्थायाखैमोन। दिनैबो जों नुयो आंनि अनजाग्राफोर, गोबां समावनो इसोर हामजायै हाबा जानाय, बिमा बिफा हामजायै हाबा जानाय, गामिनि मण्डलिनि फोथायारिफोर हामजायै हाबा जानाय जों गोबां दिनै आथिखालाव नुयो। जेब्ला जों दिनै इसोर हामजायै हाबा लागोन, बिमा बिफा हामजायै इसोरनि इस्सायाव थायालासे, इसोरनि इस्सा गैयालासे जबरजस्तियै नांलाय खमलायै एना एनियै हाबा लागोन, बिनि जिबनाव बिनि न'खराव इसोरनि बोरा थानाय नङा आरो इसोरनि बोर आशीर्बादखौ बिनि जिबनाव मोननाय नङा। आंनि अनजाग्राफोर, बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जों बेफोरखौ नायनानै मिथिनो नांगोन। न'हनि दिनाव जेरै गोबाङानो इसोरनि इस्साखौ नागिरालासे हाबा लादोंमोन, दिनैबो गोबां जोंनि जायगाफ्राव इसोरनि इस्साखौ नागिरालासे हाबा जानायखौ जोङो नुयो। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, जिसु ख्रिस्ट'आ जोबनाय मुगाखौ लानानै बुंदोंमोन, जोबनाय मुगायाव न'हनि दिनाव जायामोन बादि जिसुनि फैफिननाय समावबो जागोन। अब्ला जों आथिखाल जाबाय थानाय जाथायफोरखौ आरो आथिखालनि इसोरनि इस्साखौ नागिरालासे हाबा जानाय आरो बिमा बिफानि गोसो लुबैनाय हास्थायनाय बादि हाबा जायालासे लायालासे गावनि गोसो बादि लुबैनाय हास्थायनायखौ जाफुंहोनो हाबा लानायफोरखौ जों नुयो। बेनिखायनो बे आयदायाव जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो बुंदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, दिनै आं बे आयदानि गेजेरजों बुंनो नागिरदों, नांलाय खमलाय हाबा लानाया इसोरनि इस्सा नङा। न'खराव गोरोबलायालासे हाबा लानाया इसोरनि इस्सा नङा आरो इसोरा बेखौ लुबैया। इसोरा नोंनो मोनसे मोजां न'खरखौ दाखांनो हानाय बादि, इसोरा नोंनि न'खराव बोर होनो हानाय बादि, इसोरनि इस्सा बादि हाबा लानायखौ इसोरा साफ्रोमबो फोथायारिनिफ्राय लुबैयो आरो हास्थायो। आंनि अनजाग्राफोर, आरो बेल' नङा आंनि अनजाग्राफोर, आरोबाव जोङो नायोब्ला दिनै नुनो मोनो गोबां मानसिफ्रा लान्थियायै हाबा लानाय, इसोरनि इस्सायाव थायालासे हाबा लानाय, जायफोरखौ जोङो गिदिर हादर, गोरों हादर होननानै बुङो। जों बेफोरबादि हादरावबो जों नुयो। बे बुहुमाव, जाय बुहुमाव दिनै नों आरो आं थांनानै दङ, बे बुहुमाव ओरैबायदि माखासे जायगाफोर दङ आंनि अनजाग्राफोर, जे जायगायाव हाबा होग्रायाबो लान्थिया, हाबा लाग्राफ्राबो लान्थिया आरो हाबायाव नुजाफैनाय आलासिफ्राबो लान्थिया। बेबायदि लान्थियायै हाबा लानाय जोंनि आथिखाल मुगायाव जागासिनो दङ। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, मानसिनि बिसा हौवानि फैफिननायाव न'हनि दिनाव जेरै हाबा लादोंमोन बेबायदिनो जोबनाय मुगायावबो जागोन होननानै बुंदों। अब्ला जों बे गासैबोखौ नुनानै मिथिनानै जों बुजिनो नांगोन, थारैनो जिसु ख्रिस्ट'नि फैनाया खाथि जाबाय, जोबनाय मुगाया खाथि जाबाय। जों बेखौ मिथिनो नांगोन आरो बुजिनो नांगोन। आरो जों नुबावो आंनि अनजाग्राफोर, मानसिया बुजिनो गोरों जानानैबो जों दिनै नुयो जुनारजों हाबा लानाय आरो गोबां माखासे हादरफोर दङ
जे हादरफ्राव मानसिया जुनारफोरजोंबो हाबा लानो थाखाय हायो बेखौ सरकारानो आयेनाव गनायथि होदों। बुजिनो गोरों गियानि जानानैबो मानसि माहारिया दिनै गोबाङानो जुनारफोरजों हाबा जानाय जोङो दिनै नुयो। बै समाव जेरै सैताना मानसिजों हाबा जादोंमोन आरो मानसिया सैतानजों हाबा लादोंमोन आरो बेनि गेदेर इसोरनि नोजोराव बोराबनायखौ लाबोदोंमोन, दिनैबो मानसिया जुनारफोरजों हाबा लानाय जोङो नुयो। बेनिखायनो बे आयदायाव जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन जोबनाय मुगायाव बेबायदिनो जागोन। बेनिखायनो जों बुजिनो नांगोन, मिथिनो नांगोन, थारैनो जोबनाय मुगाया खाथि जाबाय। सोंनायखौ दोननो नागिरदों आंनि अनजाग्राफोर, मानोथो सैतानालाय मानसिजों हाबा लायामोन आरो सैताना मानसिजों हाबा लानायनि गोनांथिया मामोन आरो सैताननि हास्थायनाया मामोन? आंनि अनजाग्राफोर, जों बेखौ मिथिनो नांगोन आरो बुजिनो नांगोन। जेब्ला जोङो जागायजेननायनि बिलाइ 3 बालाब 15 सारि जागायजेननाय 3 अध्याय 15 पदखौ फरायो, बेयाव बेबादि लिरनाय दङ। इसोरा होनबाय, आङो नोंजों हिन्जावजों आरो नोंनि जोलैजों हिन्जावनि जोलैजों दुश्मन जालायहोगोन। बियो नोंनि खर'खौ बुख्रेबगोन आरो नोङो बिनि आफा दावदैयाव सौगोन। जागायजेननाय 3 अध्याय 15 पदनाव बिफा इसोरा जिसु ख्रीष्टखौ हरनायनि गिबि मोनसे बियो समाय लादोंमोन। बेनिखायनो बिफा इसोरा हबाखौ बुंदोंमोन, नाय आं नोंजों आरो सैतानजों दुश्मन जालायहोबाय। नोङो बिनि खर'खौ गाख्रेबगोन, नाथाय जिबौआ नोंनि आफा दावदैयाव सौगोन होननानै बिफा इसोरा बुंदोंमोन। बिफा इसोरा गावनि सासेल' बिसा जिसु ख्रीष्टनि गेजेरजों सैताननि बोलोखौ फोजोबनो, पापनि बोलोखौ फोजोबनानै जायखौ सैताना जिबौनि गेजेरजों आदम आरो हवाखौ पाप मावहोनानै इसोरनिफ्राय गोजान खालामदोंमोन, आरोबाव इसोरा गावनि सासेल' बिसा जिसु ख्रीष्टनि गेजेरजों पापनि बोलोखौ, सैताननि बोलोखौ फेजेननानै गावनियाव लाबोफिननो बियो समाय लादोंमोन। बेखौ सैताना मिथिगौमोन। बेनिखायनो सैताना जिसु ख्रीष्टनि जोनोमखौ लानानै गिनाय दङमोन। आंनि अनजाग्राफोर, जोङो जिसुनि जोनोमखौ नायोब्लाबो मोनो, जेब्ला जिसुआ जोनोम जादोंमोन बे समाव हेरद राजाया बोसोरनै आरो बेनिख्रुइ दुइसिन उन्दै गथ'फोरखौ बियो बुथारहोदोंमोन। बेनिखायनो बुंबावदों, बै समाव सैताना जिसु ख्रीष्टनि जोनोमखौ लानानै गिनाय दङमोन। बेनिखायनो सैताना मानसिजों हाबा लानानै गोथै सुबुं माहारिखौ इसोरनिफ्राय गोजानाव दोननो बियो हास्थायदोंमोन। आंनि अनजाग्राफोर, सैताना मानसिजों हाबा जानायनि आरो हाबा लानायनि मेन खारना बेनोमोन, जेन' सैताना मानसिखौ इसोरनिफ्राय गोजान खालामनो हायो। बियो सैताननि मोनसे साननायमोन। बेनिखायनो सैताना इसोरनिफ्राय मानसिखौ गोजानाव दोननो थाखाय बियो मानसिजों हाबा लादोंमोन। समाव नोंनि लोगोनि गेजेरजों सैताना नोंखौ इसोरनिफ्राय गोजानाव दोननो, नङाब्ला संसारनि रंजानाय, नङाब्ला संसारनि गोजोननायखौ नोंनि खाथियाव लाबोनानै नोंखौ इसोरनिफ्राय गोजानाव दोननो बियो हास्थायनो हागौ। बेनो सैताननि लुबैनायमोन। आंनि अनजाग्राफोर, आरो जों नायगोन जिसुआ जेन' सारि जानो जायगा मोना, बेनि थाखायनो सैताना मानसिजों हाबा लादोंमोन। जेन' गथै सुबुं माहारियानो इसोरनि नोजोराव पाप मावो आरो गथै माहारिया जेन' इसोरनि नोजोराव पापी जायो, जेन' जिसु ख्रीष्टआ जोनोम लानो थाखाय जायगाखौ मोना। बेनिखायनो जिसु ख्रीष्टआ मोनसे समाव गावनि दाफोरखौ बुंदोंमोन, खांसियालफोर गुदुंफोर दङ, आकाशनि दाउसिनफ्रा बाहा दङ, नाथाय मानसिनि बिसा हौवाया खर' दोननोबो जायगा गैया होननानै जिसु ख्रीष्टआ बुंदोंमोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर, सैताना गोबां रोखोमनि पापखौ नोंनि जिबनाव लाबोनो हागौ आरो नोंनि गथै जिबनखौ बियो पापाव दोननो हास्थायो, जेन' नोंनि जिबना जेन गोथार मन्दिर जेन जानो हाया आरो जिसु ख्रीष्टआ नोंनि बेक्तिगत जिबनाव जेन जायगा मोना, बियो सैताननि हास्थायनायमोन। बेनिखायसो सैताना मानसिजों हाबा जादोंमोन। आंनि अनजाग्राफोर, बै समाव सैताना मानसिजों हाबा जानानै
मानसिखौ इसोरनिफ्राय गोजानाव दोननो लुबैदों आरो हास्थायदोंमोनब्ला दिनैबो नोंनि जिबनाव गोबां रोखोमनि लुबैनाय आरो हास्थायनायखौ दोननो हागौ। दिनैबो सैताना लोगोनि गेजेरजों, न'खरनि गेजेरजों, सोरबा सासेनि गेजेरजों जोंखौ भाबाव दोननो हास्थायो। जों बेखौ मिथिनो नांगोन आरो बुजिनो नांगोन। आंनि अनजाग्राफोर, दिनैबो सैताननि लुबैनाया बेनो, नों जे गोसो सोलायनानै फैया, नों जे इसोरनि खाथियाव फैया आरो गावनि गथाय जिबनखौ जे नोङो इसोरनो गथायनो हाया। बेनिखायनो सैताना गोबां रोखोमनि आनजादखौ नोंनि जिबनाव, आंनि जिबनाव लाबोनो हागौ। बेनिखायनो इसोरा दुखु मोनदोंमोन आरो इसोरा बुंदोंमोन, आङो मानसिजों नांज्लायबाय थानाय नंलिया। बेबायदि दुखु मोननानै गेदेर दैबाना लाबोनानै इसोरा बै समाव न'हनि आमोलाव नस्थ' खालामदोंमोन। आरो बेबायदियैनो इसोरनि लुबैनाय बादि हाबा लानो रोङैनि थाखाय, इसोरनि लुबैनाय बादि मावनो रोङैनि थाखाय, इसोरनि लुबैनाय बादि जिउ खुंनो रोङैनि थाखाय बै फिरियाव इसोरनि बोराबनाया गोग्लैदोंमोन। दिनैबो सैताननि साननाया एखेयानो आंनि अनजाग्राफोर। जों बेखौ मिथिनो नांगोन। दिनैनि दिनाव सैताना मानसिखौ कन्ट्रल खालामनो लुबैदों। जेरै बै समाव सैताना मानसिजों हाबा लानानै गोथै सुबुं माहारिखौ कन्ट्रल खालामदोंमोन, सालायदोंमोन। दिनैबो गियानि मानसिफोरनि गेजेरजों सैताना बे बुहुमखौ सालायनो लुबैदों आरो हास्थायदों। दिनै साइन्टिस्टफ्रा गोबां रोखोमनि माखासे आबिष्कारफोर खालामदों, गोबां रोखोमनि माखासे मेसिनफोरखौ खालामदों। आंनि अनजाग्राफोर, जार्मानाव सासे गियानि मानसि दङ जायनि नामा हासेम आली गाइली होनो। बिथाङा जार्माननि। बिथाङा गथ' जोनोम होनो थाखाय, गथ' सारिनो थाखाय मेसिन बानायदों आरो बे मेसिना बोसोराव 30,000सो गथ'खौ जोनोम होनो हागोन। आरो बिथांनि मेसिन खालामनाया बेबायदि, नोङो माबायदि गथ'खौ लुबैयो, नोङो आंनि गथ'आ साइन्टिस्ट जानांगौ होननानै लुबैयोब्ला बे मेसिनानो नोंनो साइन्टिस्ट जानो हानायनि गथ'खौ जोनोम होनानै होगोन। नोङो डक्टर जानो, इन्जिनियार जानो लुबैयोब्ला नों जेरैबायदि लुबैयो, हास्थायो, नोङो थाखाल' होनो नांगौ। बे मेसिनानो नोंनो बेबायदिनो बेसे गोजौ जाजानो लुबैयो, बिनि मेगनफ्रा माबादि आरो बिनि स्किनफ्रा माबादि जाजानो लुबैयो, बिथांनि बानायनाय गथ' जोनोम होग्रा मेसिनानो नोंनि लागै बे गथ'खौ जोनोम होनानै होगोन। नाथाय आंनि अनजाग्राफोर, आरो बे गथ'खौ कम्पिउटारासो कन्ट्रल खालामगोन। बेखौ सालायगोन ना, बेखौ कन्ट्रल खालामगोन ना कम्पिउटार जागोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर, बै समाव सैताना जेरै मानसिजों हाबा लानानै, जायखौ जोङो जागायजेननाय सयदा 1-2 फरायबाय, गोथै सुबुं माहारिखौ कन्ट्रल खालामदोंमोन। आरो न'हनि फिरियाव न'ह हारसिङैल' धोरोमियामोन आरो न'हनि न'खराल' जेरै बोखांजानायखौ मोनदोंमोन। मानोना सैताना मानसिजों हाबा लानानै बै फिरिनि मानसिफोरखौ कन्ट्रल खालामदोंमोन। दिनैबो गोबां रोखोमनि पापआ जोंखौ कन्ट्रल खालामनो लुबैदों आरो हास्थायदों। आंनि अनजाग्राफोर, बेनिखायनो नोङो सैताननि लें जानो लुबैयाखैब्ला, नोङो पापनि गलाम जानो, पापनि लें जानो नोङो लुबैयाखै आरो हास्थायाखैब्ला, नोङो दानो गावनि बेक्तिगत जिबनखौ जिसु ख्रिस्ट'नो होनो नांगोन। जायफोरनाव जिसु ख्रिस्ट'आ थागोन, जिसु ख्रिस्ट'आ जायफोरनाव जायगा मोनगोन, बिनि जिबनखौ माब्लाबाबो पापआ कन्ट्रल खालामनो हानाय नङा। सैताना जेसेबांखि गियानि मानसिखौ लानानै संसारनि मानसिफोरखौ पापआव दोननो लुबैया आरो हास्थाया मानो, संसारखौ कन्ट्रल खालामनो लुबैया आरो हास्थाया मानो, नोङो दानो नोंनि बेक्तिगत जिबनखौ जिसुनो होयोब्ला गोथार जिउआ नोंनियाव थागोन। बे सानफ्रोमबो नोंखौ बासायजानायनि लामाजों दैदेनलांगोन। सानफ्रोमबो नोंनि जिबनखौ, थैनो गोनां जिबनखौ थैनो रोङै जिबन सोलायहोगोन। बेनिखायनो आंनि अनजाग्राफोर, नोङो बेक्तिगत जिबनखौ जिसु ख्रिस्ट'नो होनो नांगौ। जोङो नायदोंमोन जोबनाय मुगा। जोङो सानो दानि जाबाय थानाय नुथायखौ, जाथायखौ लानानै जोङो सानो जोबनाय मुगाया जाबाय नामा, जिसु ख्रिस्ट' फैसिगौ नामा, आरो गोबाङा गोबां रोखोमनि खोथाफोर बुंनानै समाव जोंखौ
निराशा लाबोयो आरो गोनो गोथो जोंनि जिबनाव लाबोयो। नाथाय जोबनाय मुगाखौ लानानै आङो बुंनो नागिरदों आंनि अनजाग्राफोर, बै समाव जिसु ख्रीष्टआ जोबनाय मुगाखौ लानानै आरो गावनि नैथि फैफिननायखौ लानानै बेखौनो बुंदोंमोन, जायखौ जोङो लुकासनि बिलाइ 17:26 आरो 27 जोङो फरायबाय। जेरैबायदि बेयाव लिरदों, न'हनि दिनाव जायामोन बादि मानसिनि फिसा हौवानि फैफिननायावबो जागोन। आरो जों दिनै नुबाय हाबा जानायजों जेरै बै समाव मानसिफ्रा पाप मावदोंमोन आरो बै समाव जेरै जानाय लोंनाय मावनायजों न'हनि समाव न'हनि आमालाव पाप मावदोंमोन, पापखौ मावदोंमोन। दिनैबो आंनि अनजाग्राफोर, जानाय लोंनायजों, मावनाय दांनायजों, हाबा जानायजों, हाबा लानायजों बेनिख्रुइ बांसिन दिनै पापखौ मावगासिनो दङ। बेनिखायनो बुंबावदों जोङो जोबनाय मुगायाव गसंनानै दङ। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन।